हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जालायबाय दे लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै स' लोगोफोर आं दिनै बर'नि मोनसे गोदानै फैनाय आबुं अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैलायबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बे गोदानै फैनाय एबा दिहुनजानाय आबुं अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय कितु नुहां नुहां दे लोगोफोर आरो बे गोदानै फैनाय अफिशियेल मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिथां दैदेन औवारि कमेडियान आरो कनजिता बर' बिथांमोनखौ बे भिडिअआवनो गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों दैदेन औवारि बिथाङा गावनो रोजाबना होदों दे लोगोफोर आरोबाव मिउजिकखौ होदों दैसा बसुमतारी आरोबाव लिरिक्सखौ होदों इयन बर' बिथाङा होदों दे लोगोफोर आरोबाव प्रडिउसार हिसाबै दं राधिका आरो कनजिता बर' बिथांमोना गावसोरनो होदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनाय आबुं अफिशियेल मिउजिक भिडिअखौ कनजिता बर' इउटुब चेनेलाव दायो हगारना होबाय दे लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ सोर नायाखै कनजिता बर' इउटुब चेनेलाव हाबनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट्स भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थ' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय।